खुलुमबाय लोगोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। सासे 25 बैसोनि सेंग्रा गथ' गंसे दखानाव खामानि मावोमोन आरो बिनि जि बिगोमाया बिखौ दिल्लीयाव थिनहरोमोन गावसानिनो आरोबाव गंसे दखान दंमोन बै दखानाव माबा मोनसे खामानिनि थाखाय आरो बियो बै दखानाव मोनहैयो प्राय मोनानि 5 बाजियाव आरो जे जायगायाव बियो थांदोंमोन दिल्लीनि बे जायगाया मोनसे रेड लाइट एरिया आरो रेड लाइट एरियाखौ नोंथांमोना मिथिखागो माबायदि जायगा बेयाव हिन्जावफोरनि देहा बेपार खालामनाय जायगा आरो बे जायगाखौनो रेड लाइट होनना बुङो आरो बियो बिदि नुनानै गावाबो एन्जय खालामनो जोबोद गोसो जायो आरो बिदिनो गोसो जानानै बै दखाननि जि खामानिमोन बेखौ फोजोबजोबना आरो इखालि माने गिदिंफिननोथ' हाखाया अखानायैसो गिदिंफिनगोन बिनि थाखाय बियो सानबाय मोनायाव बे जायगायाव थांगोन होननानै आरो बिदिनो गंसे न'आव हाबलाङो बियो मोनानि 8 बाजियाव आरो हाबलांनानै बिनि जि सासे मालिक दंमोन लोदो हिन्जाव मानसि बे हिन्जाव मानसिजों रायलायबाय आरो रायलायनाय लोगो लोगो गोबां सिख्लाफोर सब मेकआप खालामजोबनानै खान्दा ड्रेस गाननानै बिनि सिगाङाव गसंजोब्बाय आरो बिनि उनाव बिनि बिगोमाया सोंबाय सोर सासेखौ नांगौ आरो बियो मोखांफोराव नायबाय आरो फारसेनिफ्राय नायलांबाय थानायाव नुबाय गावसोरनि गामि खाथिनिनो सासे गावनि सोमोन्दोआव बिनानाव जायो बेबो बै जायगायाव दोङो आरो सानैखौबो नुनानै एसे आसरित मोनबाय आरो सानैबो नुलायदोंबाबो जेबो माने रिएक्शन होनो हायाखै मानोना बेयाव खाथियावनो बिगोमा दोङो आरो लोगोसे गोबां सिख्लाफोरबो दोङो गतिके बिसोरो जेबो रिएक्शन होआगारा बै सेंग्राया मा खालामो बै सिख्लाखौ सायख'यो जे आंनो बिखौनो नांगौ होननानै आरो बिखौ नांगौ होननायाव बाकिफोरा गोजान जालाङो आरो बिसोर सानैबो रुम मोनसेयाव हाबहैनानै बै रुमाव हाबहैनाय लोगो लोगो दरजाखौ मारिनानै बै सिख्लाया जोबोद गाबबाय बिनि सिगाङाव आरो बै सेंग्रायाबो आसरित मोनबाय नों माबोरै बेयाव मोनफैखो नों इमान लेखा फरा मोजां इमान मोजां न'खरनि गथ' नोङो माबोरै बेयाव मोनफैखो आरो बिदि बुंनायाव बे सिख्लाया खोन्थाबाय गासै डिटेल्सखौ एक्सुवेलि बे सिख्लाया स्कुलाव फैबाय दंमोन आरो स्कुलाव फैबाय थानायावनो थाइसे माने न'खर होरि गैयै जायगा थाइसे दंमोन लामायावनो आरो बै लामाखैजा गंसे मारुति भेन फैनानै बेनि खाथियाव लाखिफैयो आरो लाखिफैना बिखौ सिङाव बोनानै लाना थाङो मारुति सिङाव आरो बिखौ निसा होनानै बेहुस खालामना होयो जेब्ला बियो माने नायो बेहुस जाखांनानै सिरि मोनो अब्ला बियो दिल्ली मोनफैबायमोन आरो न'खरनि मानसिफोरा बिखौ गोबां नागिरदोंबाबो बिया खासे एक्सुवेलि गोसो थोनाय सेंग्रा दंमोन आरो बिनि थाखायनो बै सेंग्रायाबो बेंगलराव थायोमोन थानायखायनो बैसा न'खरा सानो मा जे बियो बै सेंग्राजों खारखुमा लांदों होननानै जायगा माने पुलिसनोबो खबर हराखै जायनोबो माने बेखौ जनायाखै नाथाय बिसानि गथ'आ जि अबेयाव मोनफैना दोङो अबेयाव मा खैफोदाव गोलैना दोङो बेखौ रावबो नागिराखैमोन बिनि उनाव प्लेन जाबाय बिसोर सानैबो प्लेनिं खालामबाय माबोरै बिनिफ्राय ओंखारलांनो हागोन दा डाइरेक्टथ' लांनो हाया बेनि थाखायनो बिसोरो आरोबाव सानसे लोगो हमनो थाखाय प्लेन खालामबाय बिनि उनाव बै सेंग्राया बै न'निफ्राय ओंखारबोयो आरो बै बिगोमाखौ खोन्थाबोयो जे आंनो बे सिख्लाखौनो गाबोनबो नांगोन आं गाबोन मोना फैगासिनो दं आरो बिदि बुंनानै बै सेंग्राया ओंखारलाङो आरो अखानायै एक्सुवेलि बियो गावनि बिगोमानाव थांनो गोनांमोन नाथाय केन्सेल खालामनानै बियो मोनायाव आरो बै जायगायावनो थांफिननानै बिसोरो मा खालामो गोलावथार सारि जरायनानै खिरखिखैजा ओंखारलाङो सानैबो आरो ओंखारलांनानै पुलिस थानायाव माने जनायहैयो जे ओरै थोरै बाथ्रा बिदि लाबोदोंमोन आरो बेखौ इनकुवारि खालामनानै बै बिगोमायाबो हमजायो आरो बिदि रेड लाइट एरिया दाथ' बन्द' आङो नोंथांमोननो बोसोरथाम बोसोरब्रै सिगांनि बाथ्रासो खोन्थाबाय दोङो आरो बै सेंग्रा गथ'खौ जोबोद साबायखर होयो पुलिसफोरा जोबोद माने मोजां होनो बिखौ जे नों जोबोद मोजां खामानि मावदों जायखिजाया नोंसोरो थांदो बाखि जि जोंनि इनकुवारि बेखौ जोङो खालामसिगोन नोंसोरो जेबो सिन्था खालामनाङा आरो बिदि बुंनानै
बिसोर सानैबो गावनि गामिसिम मोनहैयो आरो बै सिख्लाखौबो इमान बोसोरनि उनाव प्राय बोसोरथाम बै जायगायाव थानांगौ जादोंमोन। बोसोरथाम उनाव जेब्लानो गावसानि न'नि सुबुंफोरा नुयो बिखौ गासैबो गोबालायनानै गाबो आरो सोङो बिनाव गासै खोन्थाफोरखौ, नाथाय बै खोन्थाफोरखौ रावनोबो जनाया बियो। बै सेंग्रायाबो जेब्लानो सानैबो थांबायदोंमोन न'आव अब्लानो खोन्थाखायो जे नों इफोरबायदि बुंनाङा, नों बुं आं खामानि मावनो थांदोंमोन गोजानाव, जोंहा आंनो थाखा फैसा हरा, न'निफ्राय जेबो हरा, बिनि थाखायनो आङो निजेनो खामायनो होनना थांदोंमोन बिदि होननानै खोन्था। आरो बै सेंग्रायाबो दिनैसिम रावनिबो सिगाङाव खोन्थायाखै। मात्र बे खोन्थाया लिक जादों माबोरै बैदि पुलिस स्टेसना माने बिदि हमनानै गासैखौबो एरेस्ट खालामो, बै जायगाखौ बन्द' खालामना होयो, बै पुलिसनिफ्रायसो बे बाथ्राया एक्सुवेलि लिक जायो। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोर गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव, अब्लासिम गासैबो रंजा खुसि था, गोजोन्थों।